नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों आङो फोरमायनो गोसो जादों सानदोंदि जोङो गुवाहाटी सिटी हेल्थ सिटी हस्पिटाल आरो बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन एबा BDF सुंद'यै बिनि नाजानायाव जोङो मोनसे मेगा हेल्थ केम्प दिनै खुंफुंनो हानाय जादों। जोङो थांनाय समफोराव गोबां नुदों जायफ्रा माने गोजौ थाखोनि ट्रिटमेन्ट लानो गोसो जायो जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा, खिन्थु थाखा फैसा फारसेथिं सम आरो मोजां बैहाय सिटी बायदि जायगायाव थांनानै बिथांमोना मा जायो थारमाने हाफा मुवा जाहैयो। बेफोरबायदि जोङो जोंनि गामियारि ओनसोलाव गोबां मानसिफोरखौ जों नुदों आरो जोंनि सिगाङावबो बुंदोंबो जे बेबायदि सुबिदा खालामना होब्ला मोजां जागौमोन होननानै। बेनिखायनो जोङो सानबाय आरो हस्पिटालनि अथ'रिटिजों जों रायलायनायनि गेजेरजों नैबे दिनैनि मेगा हेल्थ केम्पखौ जोङो खुंफुंनो हानाय जादों। आं सानदों बे हेल्थ केम्प खुंनायजों लोगोसे जोंहा गोबां लाब जानो हागोन रायजो राजाफ्रा, मानोना दिनै जों बे हेल्थ केम्पखौ खुंनायाव अनलाइन रेजिस्ट्रेसननि प्रक्रिया जों खालामदोंमोन। थारमाने मोनसे अनलाइनाव रेजिस्टार खालामनांगौ आरो बेबायदि जोङो 350 जन अनलाइन रेजिस्टार खालामदों। गोबां रेजिस्ट्रेसन जागौमोन खिन्थु 350 जनावनो जों ब्लक खालामदों। मानोना नोंथांमोना नाय बेवहाय 10 जन गुतै स्टाफआ गासै 23 स्टाफ बाहाय फैदों हस्पिटालनिफ्राय, माने टेकनिशियान लेब बेफोर लाफानानै आरो डक्टर हिसाबै गासै 11 जन डक्टर बाहाय फैदों। दा बे 11 जन डक्टरा माने मोनसे लिमिटसिमल'सो नायनो हानाय जागोनथ', बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो 350 जनता अनलाइन रेजिस्टार खालामदों आरो जों मोनसे एक्सपेक्ट खालामदों जे रेजिस्ट्रेसन खालामैनि अनगायैबो जिहेतु फैबावखागोनखा, बेनिखायनो जों एनादार 100 जनखौ जों दोनदों। अब्ला बाहाय 450 जनसो मानसिफ्रा आरामसे बाहाय चेकआप खालामनो हागोन। दिनै बाहाय ECG दङ, ब्लाड सुगार टेस्टनि दङ, आरो माखासे नामफोरखौ आं मिथिया, गुबुन गुबुन थारमाने बाहाय चेकआप खालामनो हानाय, टेस्ट खालामनो हानाय बिथांमोना लानानै फैदों। ओरैनो मा डिपार्टमेन्टआ? डिपार्टमेन्टआ बाहाय मेगन थारमाने आइस आरो डेन्टिस्ट माने हाथाइ, डेन्टिस्ट आरो आइनि अनगायै जेसेबांनाखि डिपार्टमेन्ट गासिबो बाहाय दंजोबो। कार्डिअलजिनिफ्राय आराम्भ खालामनानै गेस्ट्रलजिनिफ्राय आराम्भ खालामनानै गायन'कलजिनिफ्राय लानानै इभेन चाइल्ड पेडियाट्रिक गासिबो बाहाय दंजोबो जेसेबांखिनि नांगौ आरो मेडिसिन स्पेसियलिस्ट बाहाय फैनाय जादों। बेनिखाय गोबां आंनि आन्दाजाव गोबाङा बाहाय बेजों लाब खालामनो हागोन। आरो जों दिनै बे मेगा हेल्थ केम्पआव BTRनि मानगोनां चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथांखौ जों मोननो हादों। लोगोसे जोङो डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों। सन्जय सरगियारि MCLA बिथांखौबो जों बाहाय मोननो हादों। जोंनि इन्ट्र'डाक्टरि मोनसे सेसन जोंहा जानानै थांबाय। बिथांमोनखौ जोङो लोगो मोननानै खोब गोबां जों गोजोननाय मोनदों। आरो BDFआ बेखौनो माने मोनसे एवारनेस लाबोनो सेस्था खालामदों। जों BDF हिसाबै गुबुन गुबुन सेक्टराव जों खामानि मावो, खिन्थु हेल्थ सेक्टराव नैबेनो जोंनि प्रथम मोनसे इनिसियेटिभ। आरो जों फैबाय थानाय समाव बे सेक्टरावबो जों खामानि मावगोन, एवारनेसखौ जों लाबोगोन आरो गुबुन गुबुन जेरै UNICEF जेरै गुबुन गुबुन हेल्थ रिलेटेड NGOफोर बा डिपार्टमेन्टफोरखौ लानानै जों खामानि मावगोन। दा बेवहाय जोंनि मानव गेदेर चिफ सार बिथाङा फोरमायलांदों जे बे केम्पनि उनाव क'क्राझार आरो चिरां आरो बाक्सा बेवहायबो थारमाने बे केम्पखौ जोङो खालामनो नांगौ आरो बेवहायबो BDFआनो थारमाने रल प्ले खालामनांगौ होननानै बिथाङा बुंनानै गालांदों। जोंहा BDF हिसाबै क'क्राझार, चिरां आरो उदालगुरि बेहाय जोंहा स्टाफफोर दंखायो आरो जों बेखायनो बेखौ खालामनो हागोन। आरो जों हस्पिटाल अथ'रिटिजों अलरेडि जों रायलायबाय, जोङो बे डिस्ट्रिक्टफ्रावबो बेखौ खालामनाय जागोन। गोजोन्थों। बे समावहाय